खुलुमबाय लोगोफोर, नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि गासै साफ्रोमखौबो दिनैनि सानाव बयखौबो फिन फरायफिननाय जाहैबाय आरो खुलुमनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दायो लोगोफोर, माने नैबे पेटसाबारियाव मोनसे BPFनि थाखाय मोनसे मेल जादों। लोगोफ्रा नायलांदो। बिदिनो पेटसाबारिनिफ्राय गाम्बारि बिलसिम बिसोरो हानजा सुरदों आरोना। गैयाब्लाबो 5-6 किल'मिटार जागोन। लोगोफ्रा नायलांबाय थादो। लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे बयबो ओरैनो थाया, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोदान भिडिअ लानानै फैबा जाहाथे नोंथांमोनहाबो नुनो मोननाय बायदि, नोंथांमोननि बेबायदि थुलुंगा होनायजों जाहाथे जोंनि गोसोआ मोनसे दुंखांनाय जानाय बायदि आरो। बांसिन लोगोफ्रानो भिडिअखौ ओरैनो नायल', साबस्क्राइब खालामनाय जाया। बेबायदियाव जोंनि गोसोआ मोनसे गिखांनाय फैयो आरोना। बेखायनो लोगोफ्रा जाहाथे थुलुंगा होलांदो। दायो लोगोफोर नै सफैबाय हानजा सुरनानै। पेटसाबारिनिफ्राय फैयै फैयै नै दायो मिटिंआव सफैबाय। लोगोफ्रा नायलांदो आरो बेबायदिनो जा हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथिखौ लासिनो आरो दायो। लोगोफ्रा खोनासंबानो जाहैबाय। भिडिअखौ अननानै जाहाथे जोबजासे नायलाङो आरो। কোনো প্রয়োজন নাই, সবে চিনাকি কৰি লৈছে আগত না, সেইটো কৈ আমি একো খোৱা নাছিলে, আমি চুপচাপ 3 বছৰত আমি চালো একো পৰিৱৰ্তন হোৱা নাই বা একো কাম হোৱা নাই। জিৰ' একো হোৱা নাই। নাই গাম্বাৰীত কিবা হৈছে নেকি কওক না মোক। এই ৰাস্তাটো ভাঙিছে, এইটোতো মেৰামতি কৰ, হয় না নহয়? পুৰণা হ'ল এই ৰাস্তা বনোৱাটো, আমাৰ দিনত বনাইছিলে, এইটোতো ৰিপেয়াৰিং কৰ এটলিষ্ট না। বনাইছে ক'তবা এইফালে? মই যিখিনি খোজকাঢ়ি আহিছে সেইটো ৰিপেয়াৰিং হোৱা নাই। এইফালেহে বা যিকোনো কোৱাৰ্টাৰে হওক বা হস্পিটেল কিবাই হওক, মেৰামতি হওক, চাবলৈহে কৰি পেলাই খাই আছে। ক'ত বনাইছিলে? একো বনোৱা নাই, जेबो गैया, जिर'। मिथिबाय? दा बेहाय बैयाव गाम्बारियाव माबा दंना जोंना गैया नै, ना फाथाखाथायाव दङ बे डाक्टार खानाया? गोदान बिल्डिं मोनाखै? बिनानै लायदोंब्रा, नोंसोरलाय गासिबो ट्रेक्टर जोबखाना। फाथाखाथायाथ' बिराद फाग्ला, आंजों खेला खालामबाय थायो फाग्लाबा। फैजोबो आरो थांफिनो, फैयो आरो थांफिनो। दहाय सासे नुदोंमोन आङो, बे साल'खौ बेखौ दोखो नायखागोन आङो। बे आंजोंनो लोगोखामोन, बे सिङाव फरायबाय फाग्ला। आंजों दहाय नुजालायबाय बियो, थांलाय फैलाय बे मानि मानसिखौ बेखौथ' दङ, मानसिया मिथिङाव फैदों। आंजोंनो थाबायना दंबाय आरो बेहा मानो फैलायखो नंखालायबाय आं बेखौ। बेनो उल्था फाल्था खालामबाय थायो फाथाखाथायाव। बे साल'आ र' बेबादिनो। दा गाम्बारियाथ' थिगैनो दङ, बे उल्थाखा माखासेफोर। गाम्बारियावबो जोंना बांसिनखा नङा, जोंना बांसिन खाब्रा गाम्बारियाव। थांदों आरो साफा सानै एसे माबा माबि मोनैफ्रा। दालाय मा मोनहैखो? मोनदोंबाथ' मोजांलै, माहाजोन जाबानो जाबाय, बुंनांगौ गैया आंहा। थिगैनो दङ रायजोफोर, आरोबाव लोगो मोनगोन जोङो। मिटिङाथ' जाबाय थागोन, जोंना जोबजासिम। गोदोलाय जों बुङामोन बा गान नायनाय समाव हलाबो लाथियाबारियाव खाथमलाया, गान नायनायाव थाङा बिदि होनना थाबायलांलै। बै आथियाबारियाव गान नायफैयोमोन जोङो।
थाबायनायावनो 2 घन्टासो लाखायो बेखौ जोबजासे नायनासो सोरांनासो थाबायलांनो थांफिनो बेखौनो होनो बिदिनो जासिगोन जोंना आरो রাজ্যপাল ঠিকই থাক সকলে ঠিকই থাকে থাকক সরকার আহিব আমি কোনো ভয় খাব নালাগে এই যেটো ইউপিপিএল সরকারে যেটো ইলেকশন কৰিম বুলি যেটো নোটিশ দিছে এটো ভয় খাব নালাগে যদি ইলেকশন কৰে সঁচাকৈ ইলেকশন যদি কৰে আপোনালোক কোনো জায়গাত যাব নালাগে য'ত আছে যেনেকৈ আছে ইয়াতেই থাক আমি নেক্সট দিনা আহি পেলাই আপোনালোকৰ ব্যৱস্থাটো আমি কৰি দিওঁ থাকাৰ কাৰণে কোনো চিন্তা কৰিব নালাগে বড়োসকলে হওক আদিবাসী হওক বা কোনোবা বেংগলী হওক বা মুছলিমে হওক য'ত যেনেকৈ আছে এনেকৈ থাক তাৰমানে BTC চুক্তিতে লিখা আছে আমাৰ ज' लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे बयबो साबस्क्राइब खालामनानै होयो माने नोंथांमोननि बेबादि थुलुंगा होनायजों जोङो बेबादिनो मोजांथारैनो बिदिनो मोजां जों खबर लानानै फैनो हायो नोंथांमोननि लाइक आरो कमेन्ट होनायजोंसो जोंनि गोसोफ्रा माने दुंनानै माने जोङो लाजिनायखौ दोनथ'नानैबाबो जोङो बेबादि जोङो माने बेफोरबादि साहस जायो आरोना ओंखायनो लोगोफ्रा जाहाथे थुलुंगा होयो अननानै साबस्क्राइब खालामना होयो एसेनोसै गोजोन्थों